हाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमनायजों लोगोसे आंनि हिरा ब्लग बड' चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय आरो आं दिनैहाय मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर बे भिडिअआनो जाहैबाय जोङो दिनै थाइजौ खाजि जानो नागिरदों आरोना लोगोफोर नै दायो हानगासिनो जि गोजौ नालाय बिफाङाबो गाहाय गाहायनिया एसे फिसा फिसाखाय गाहाय गाहायनिखौ हानासै आरोना लोगोफोर नै दायो हानगासिनो गाइस नै जालायबाय गोखै गोदै गोबाब आयु लेमखांबावबाय मालथायसो आं जाग्रायाल' थागोनलै नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय था लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम लोगोफोर बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर मोखां दिन्थिया नालाय सिख्लाफ्रासो लाजिगौ सिथारनि थाइजौ लेमगासिनो नै बिथांमोना सिखारलायबाय नै सिखारो मानसि खालामो लुबैग्राने खाथ'बाखै बानलु बोरदोन सामब्राम गुफुर देनाय लोगोफोर गोलोम बोथोर आलु गोजां बोथोर आलु माबा आं गोथाव जाना साइसखौ नुवासैरा बानलु गोसा जागोन आलु ओरै लाबोखाबानो जासिगोन मा बानलुखौनो दायो बानलु बोरदोना आलौआखैनो बिनिखायनो गोरान होदेरबावनो नागिरबाय आरोना लोगोफोर नै बानलु गोरानखौ एसे देनानै होबावनोसै बानलु बोरदोना आलौआखै जाहैदों नै दायो बेखौ होजोबनोसै आयै बावबाय माबायना आं एसे खांहोग्रो सानदों बैखौ दोला बैखौ ना खांनाया खांहरसो आं गामलायाव जागोनलै जायनो गामलायाव जायो बिनो खम ए बाबा जागोनदां बुरजा नंबाबो नङाबाबो जायखिजाया आं भिडिअ खालामनो नागिरदों आरो र' एव बाबानो हानना उदै गाज्रि जासिगोन बेखौ जानांगौबा इरिसखौ जोंना बांद्राय फैबायदां बै गामलानासो बांसिन नै बाव सोरबाथ' सिनायखानो नैबे बिथाङा नै जाजेनबाय नैबे बिथाङा बोरै जासिगोन आरो नैबेखौ सासे हैगासिनो आङो आयु नै बेहा बानलु गोरान गैयि नैबे बानलु गोरान गोनां केमेराया सेल्फिजों लाबाथाय माबोरैबा फुलाला नुयो उनजों खेबबाबो एसे मोजां नुयो केमेरायाबो सेल्फि लाबाथाय जा बोरैबा मोदानजोबो आरोना लोगोफोर ओमफ्राय उनजों खेबबाल' एसे मोजां नुयो मालाय माबोरैबा मोदलाला नुजोबखायो
नै लोगोफोर दायो जाखांजोब्बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय